मा दाउदैया दाबो मोनाब्रा मालायफोरनालाय बोरैथो मोनो दा खामानियावसो लेट जालांसिगोन आङो ओइ आब' लावगि ओंखाम उखैबायमोनलै मोनाखै नामा ओंखाम ओंख्रि उखैनाय जाला ओमफ्राय मा गोदाव सोराव सान्दुं गोसायाव मा खालामबाय थादों नोंलाय बावलाय फाग्ला नै दाउदै मेदों आङो दाउदै नुवाखै टिभियाव राजस्थानाव गुजराताव गुजरातिफ्रा मारुवारिफ्रा गेस बासायनो सान्दुङाव दाउदै मेनानै जायो बिसोर ओंखायनो आंबो बे फर्मुलाखौ बानायनानै नायदां हैद आब' नों दासान्दि बिराद खेबथानिफ्राय खेबथा जालांगासिनोलै फैसा बासायनो थाखायनो दाउदै मानि सान्दुङाव एवना जानोसै आरो नों ओमफ्राय बे बेगा जेराव थाङो बाहायनो लाफाबाय थायो खिनाय हासुनाय लाफाबाय थायो आरोखि नों सोर खावनांगौ नोंनि फैसाखौलाय फाग्ला बे गेसनि हाजारसे बासिनायावनो बासिनाय मा सानदों नोङो आरो फैसा बेगखौ मोदोमाव लाफाबा फैसाया डाबल जायोनो बारायोनो फाग्ला गथ' नों मा बुजिनो हैद गोदाव सोराव नख्था नख्था साननो रोंगौलै नोंबो आब' सोर खिथाया नोंनो बेगखौ मोदोमाव लाफाबा बेगनि फैसाया बारायफायो होननानै गोदाव सोराव दालाय मा बुजिनो गथ' नोङो हिनजाव लाबासो मोनथिगोन फैसा जे गथ' दरखारि दाथ' आंनि सायाव आराम आजादि जिराय जिराय उन्दु उन्दु बे जादोंथ' बेथा खोब जाहोब्रेनाय बायदि मोनथारबाय नामा नों आंखौ माथो सप्तायाव बेदरखौनो खेबसेल' लाबाय नोंलाय बेबो फवासेल' फवासेखौनो खेबनै गाहाम जाबावो बोथिनै हुस दे जाबाय दे थुदो ओंखाम जानोसै ओमफ्राय दावदैया मोनखाबाय दा औ आंबो मोनबाय एसे खोमा दावदैया हारसिं मोनजाया आंबो जागोन देलै दे नोंनोनो बांसिन होगोन आङो थां जिरायहैग्रो आं लाबोगौ नादाबो मा इसे गोराब्रा भाङा सिङा आवलाखि बेखौ गथायलांगोन नालै खुलिनो हायाबा अबसे गथाय सोरनोबा फाननो हाबा एसे दाम बांसिन मोनबावगोन थेवबो खुलिनायथारसैलां भाङा सिङानोनो हरनायसै 150सो मोनबाबो जायोलै बेदर जानो दा बेलासियाव उफ जाला माथो देख्रेबायबालाय जागोन ना जायाब्रा रुवाजोंसो लागायनोसै नामाब्रा बेखौलाय 20 केजिसो जागोन बायदि मोनदों आं 20 केजियाव 10 थाखा खरिबाबो 200 टेनसन गैया खुलिनायबथानसैलां बोथोरालाय मासे सान्दुंब्रा दिनैलाय साला टाउनाव एसे सिङाव थायै थायै न'आव फैनानै जारलासो जाबाय सि ओइ र' बेथ' आलुनिसो न'लै न'आव दंना गैयाथाय र' एसे एदावहैनां बा आलु नै नोंसो मा खालामबाय थादोंब्रा नोंलाय नैहाय आलु बिगुर जिरबाय थादों दाबो मोद्ला मोद्लि रायलायनायानो खारा माथो नोंनालाय साइकेल नाट खुलिनायखौनो आलु बिगुर जिरदों जालायबावो साइकेल नाट खुलिखानायखौ नुनानै मानो मा खर'नि सोंनांगौ नों हो बेथा दासो लाइनाव फैदों नों गोदोबा थाखा फैसा थानाय समावबा जोंफोरखौबा नायफिनामोन मादि मोनदों बिगुर आदै आयु समान समानानो आदै जालायबावो फाग्लिया समान समानबाबो बोरायबायलै नों ओमफ्रायलाय लादोंना लायाखै नोंलाय लानो माने मा लानायनि खोथा बुंखो नोंलाय बुजिनो मोनाखिसै आं बोराय मारबायलै नोङो दिमागानो गैला मानसि बानायग्रा मेसिनखौ बुंदों आङो ए बे मानसि बानायग्रा मेसिना लायाखै लानायालाय लावगिखौ लानो सानदोंमोन आं बेबो लागोन होननानै सेस गारि गरा हा हु फाननानै हरजोब्बाय आं थाखा फैसा दाना लालासो जालायबाय दा नै साइकेल बोराय गंसेल' बासिनानै दं आंजों दा बेखौबो भाङा सिगां फानहरनो नागिरदों आं मोनबालाय मिलायनो मोनबा लासिगौमोन आं लानायालाय आयु दानि जुगावखै सोरबा हिनजावजों लुथिजाबावो बखालै नों मानसिया आदुवासो नोङो नै बुरबक नोंनो मोनसे आइडिया होनो आं हाब मा आइडियाब्रा हिनजाव मोननायनि थोद बखा माथो हिनजावनो लख्लाबख्लाबथार नोंलाय नै बाथ्राखौ खोनासंग्रो नोंनिफ्राय बेसेबां फैसा लांदों बिनिफ्राय डाबल दिहुनना होगोन आं नोंनो खिन्थु गुरलाबा 50-50 जानांगोन जायो मा 50ल' नोंनो 60खौनो होबावगोन आं 40ल' लाबावगोन ओमफ्राय माथो आइडिया
हाबाब बिदि खामानि मावनानै दाल ओंख्रि जाहैनो आंहाथ' गिदबलाय लांलां होद फैनोबा फै बुरबक ना बुरबक मानलै नोङो फैनोबा फै मा डेन्जारलै बिलाय फेल जाबासोब्रा मैयाबो नोंनि थाखायनो मिस जादों किडनेप खालामनो थांनाया माबा हाबफेनानै गलायलायो आरो दिनैबो लुंगिसो गाननानै फैबावदों मैया भुलावसो गुदोंलै दिनै लङिखौ गोरा खाखादों नै आं गुखाला दिनै गोदोनायाव आलाय नालाय गोदोनायाव आलायलाबायो नामा लङिफोरखौ ना जेबो गानाखै सिङाव जायखिया सोङोलै गावहा ओइ किडनेप खालामनानै फैसा मोनबा सानैजों हाबा जागोन दै जाया माथो आं बोराय रायनो सिगां आंखौ गारना थांनाया दा नागिरदों फै फै बोरायसो जालायबावो जायखियाखा नि हमफा आरे सोर जाखो हाट आया आगार मा जाखो मा मोखां खोबखो हैद सोरब्रा नोंसोरलाय मा मोखां खोबथेलाबायखो गरमाव गरम जोब्बाय बोखार माबार गुन्दाफोरसो नामा हैद सोरब्रा मेवला जोब्बाय हैद हिनजावसो नामाब्रा माथो गुरै मोनलायदों मेवला जोब्बायलै जाला नोंखौ जों किडनेप खालामबाय मा किडनेप खालामदों थैद मोखाङा माबार खेवग्रो गरम मोनजोब्बाय ओइ खेवना हो हाब नोंसोरसो मा रोंगौ मोनलाबायदों गोदाव सोराव आखाइ खेव आखाइया साजोब्बाय तात बखा मा आखाइ खेवलाबायनो आखाया साजोब्बायनो ओंखायनोसो खेवनानै होनो नागिरदों आं बे आखाइखौ खेवना होबा बे मानसिया बे जायगायाव थागोन बिगुर ओइ खेवनानै होबा नों खारगोन नामाब्रा खारा नै खारा होनदों तात बुरबाक नों एसे गोजानाव था हो रायबायल' थायो गावहा ओइ गेन्द्रा नोंथ' आंनि एक्स गुमैसोलै आब'नि एक्ससो नोङो आब'खौ मोनासै आब'नि बदलाखौ आंनावसो लानो सानबाय नामा नों साला फाफि सिगांनिफ्रायनो आखलाबो खेस्रा खाथार नोंना सिगांबो हरावसो थाङोमोन नों जोंहानाव आब'खौ लोगो हमनो आयु हरावसो थांलायबावोमोन नोङो गुन्दा मारलै नोङो नङा माथो फेसाफ्रासो हराव बेरायो आदार नागिरनो छी नङालै ओरैनोसो होनदों बियो गोदावसो होनखायो आं बिदि नंथारा आखाइ खेव होनदों साजोबथारबाय ओमफ्राय नों मा हिनजाव मानसिया गोदाव सोराव किडनेप खालामलाबायनो सोलोंदों नों बिराद होगोन आं सिरि था नोंखौ दानो सानथिं बाथिं हाब मा सानथिं बाथिं जालायखोब्रा नों एसे गुन्दि नामाब्रा बुंनोथाय बुंनो गेन्द्रा गैयियाव बुंबानो जायोमोन ना मानसिफोरालाय थिग नंगौना नङाब्रा मोदला मोदलि गोजासो माथो बिसोरलाय थोद बाव बारा थाजानाय नङालै मानसिफोरा आंखौबो गोदावस्रावसो सानलाबायगोन मायाव थांदों नोंलाय दल' थांबाय थाया था गोख्रै बिब'नाव फन हर दानो खेवदोलै खेवदो साजोब्बाय आरो सोर सालानि फन फैखो डिस्टार्बनो हेलौ सार आं आलु नोंनि फंबायखौ जुदि नांगौब्ला दानो 10 लाख फैसा आरो जौ गोरानजों लोगोसे अमा बेदर एवनाय लाफा नङाब्ला गोदाव सोराव नङा दे आं आलु सालु मोनथिया मोनबा रुनानै बिगुर सिगुर जिरजाजोबगोन आंजों गोदाव सोराव अबेनि फन फैलाबायबाय थायो होद माबायदि मानसिलै बेलाय मारै जावहरलाबायखायो थैस ओरैनो बुगासि जुमाराखैलै नोङो जौ गोरान बिहर फालायबावो आरो थैस हागोन सानदों आब'निफ्राय रां देख्ल'नो थैस आंनो दिनैसिम 500नि गोजौ फैसा मोनफेराखै बिनानै आरो नोंसोरा 10 लाख थैस जाम्बा जादों जाम्बि जादों हो आरो नै फैसा खामायनायनि थान्दानि टाइम जाबावबायसो आब'ना लावगियाबो बिदि धान्दा खालामो आरो बिदि सानथाराखैमोनलां बेखौ दासो मोनथिदों काहानिखौ बेनि थाखायनो आंखौ लालायथाराखैमोन नोङो थ' गेसाव गोफोन छी
थै जघन्यफोर इउसलेस माइन गोनांफोर मैगं बेफारि खालामो जोंना आब'आ मैगं बेफारि मा गोदाव सोराव साना नोंसोरलाय मैगं बेफारसो आरो आंलाय बेखौ नुवाबा गोदाव सोराव सानलाबायदोंमोन नङादां थोद दे बेफोरखौ बादोनदो नोंसोरनो फैसा नांगौ दा फैसा नांगौ आं दिहुनना होनो हायो नोंसोरनो फैसाखौ नाथाय फैसाया आंनोबो खावसे होनांगोन मा होनो आलु बिगुर आंलाय मा होननांगौ जाखो बे जेरै बुङो एरै मावनांसिगोन ओरैनोबाबो बिनि बिब'आ देन्जारखा फैसा दिहुननो हाखाया ओरैबादि खेसथाब मिथिगौ बे बुंनाय बायदिनो मावनोसै खामानिखौ नङा होमबा माथो जाबाय दा अके अके आखाइ होदो आखाइ ओं दे खेव खेव दे खेव असयब'फ्रा जि गोबाव खानानै दोनबाय आंखौ मायावबा मानलाजोब्बाय खुरनोबो हाया मानोबो हाया होद जाबायलै मा गोदाव सोराव हिनजाव मानसिखौनो बिदि खुरलाबायो नामा जेबो नङा नेचुरेल बुस्थु इफोरो दे फना हरदो नोंबोनाव आर हरलायबाय मा गोदाव सोराव फन हरबाय थादों आब'लै आंखौ माबार लांफैदोलै आंखौ जि बुग्लिगासिनोथार हारा सिन्थाय बायजोब्बाय खोमा बुनाङै जायगायावसो बुयो माबार लांफैदो आब' सासे गुन्दिबो दं जि माबा माबि खालामनो नागिरथारो माबार लांफैदो दे आं थांगौ ओमफ्राय नोंखौ बहाथो दोनदों बिसोर नै माबा गोथैबारिनि सिगुन बागानावसो मेडिकेल गुदियाव जि बोरैबाखा जायगायाबो ओमफ्राय फैसाखौलाय बेसेबांथो बिदों फैसायालाय 10 लाख बिदोंमोन गावसोरलाय ओमफ्राय खमायनो दा 5 लाखआवनो मानिबायमोन मानिनायालाय माबार लाबोना फैथारदो आब' आं जि गिथारबायलै जानो बायदि खालामथारो दे आं थांगौ थाबनो अ दे दासो जादों जाबाय दा हाइ फाइभ खारो मोजां खाफिनदो थाब खा माबार बोरमा बेदर जानांगौ ने माथो जोंहा जायाबा साला बे फिसा खामानि थाखायनो एफा खस्थ' होबाय नोंसोर आंखौ बस्था सिङाव सोना लाबोनानै सुवारफोर साला सरि दे ओइ नों थाथ'दो दै दे, जों एसे दे, सेक जाथ'नि ओमफ्राय नै फैसा लाबोनायबो दोनहो दै ओमफ्राय नों नोम्ब'जों थांफा उनाव लोगो हमलायनानै रानलायनोसै नङा होमबा फैसाया खिन्थु 50-50 दै जायो दे थांबाय जों ओइ एसे गोजानाव थाखुमा एसे गोजानाव साला आब' आंनो बारा फैसा होआथ' एबार खेबसेनो गोगोम लुथिखानांगौलै मास 2-3 गार्लफ्रेन्डखौबो भुटानाव बेरायनो लांसै र' हर थाबोखायो फाग्लायासो सोरबा 5 लाख हैनो बिसनो आंनि एफा खस्थ'नि खामायनाय फैसाखौ लेखा गिजिखौनो थुम सोखाबाय आङो बेजोंनो थगायनानै आङो फंबायखौ लाबोखागोन बबेनि आलु बियो नायनि बे फाग्ला गथ'खौबा बहा खानानै दोननो हारसिं हाबनो गियाहां ओरैनोबा मोदायफ्रा सानावनो बेरायलाबायोनो बेयाव हनै माथो आयु बाबु अन्थाव बाथावनो बेयावसो खानानै दोनदों आरो नोंखौ बे गिथाव बाथाव बागानाव बेफोरखौ बाद होदोलै आब' आखाइखौ गोख्रै खेवग्रोदो थु थांसै नङाबा दा बिसोर फैबावगोनसो सिलाय बायदिसिना सिखा देगार लाजोबथारदों फैसाखौ बावनो दोनदो ओमफ्राय आंखौ खेवफैदो आब' बेसारा जि गोबाव थानांबाय ने दे जाबाय थु फैसाखौ बावनो दोनदो ओइ दालाय बिसोर गैखाया दा बाबु लांसैथ' फैसाखौ नाङा आब' बावनो दोनलै नङाबा आरो गाबोन आरो किडनेप खालामबावगोन बिसोर थानो सुख दोननाय नङा बिसोर थु थांसै नोंनि थाखायनो दिनै सानसे बिजनेसा लस जाबाय दा आंना थु थांसै गोख्रै बेगा गिदिरथार माथो फैसा नाय जिबनाव दिनैसो 5 लाख नुसिगोनलां बिखायानो बोरैबा ग्लुब मोनलायलांबाय ओइ दं थौ माबार थौ फै नैबाव फै बावनो रानसिलै ने दे माल रानसिलै जोंहा ने दे हाय फाय
मानसिनायलै ओरै उनजोंबो बखालै नों मानसिया आदुआसो नोङो नोमफा खर' मा जाखो बेलाय बहि गोजासो माथो ए फैसायानो गांसेल' नै नोंखौ दहायनो नाय बुंखादोंना बुंखायाखैमोन आङो नायखादोंमोन दा सायाव फैसा नुबाय सिङाव लेखा दं होननानै सोर मिथिगौ नोंना बे मोदोमाल' बे मेलेमाव जेबो गैया नोंनाव बेखायनो लावगिजो नोङो बेबायदि थगायनानै लांजाबाय थादों नोङो फैसाखौ बुरबक आदुआ हर मा खालामनांगौ आंलाय बेखौलाय गेलेहैदो दा बेजों दखानाव न' होननानै जासिहैदो आं थांसै फैसाखौ गावहा लांनानै लेखा गोजाखौसो गालांलायबावो ए बिदिजों बोरै जानांगौ थै लाङालां बेगसो गारलांगोनलां आब' नों आंखौ जि अनो ने बेखायनो आंनि थाखाय फैसा लांना हैलायदों अनगोन नोंखौ खामानि मावा दामानि मावा साला नोंनि थाखायनो 500 थाखाया आंना लस जाबाय दा हो होमबा आब' बे 5 लाख फैसा हैनाया माथोमोन बे 5 लाख फैसा नङाबा बा फैसा नङा बियो लेखा गोजासो आं सायावसो 500 गांसे होनानै फैदों बिसोरखौ थगायदोंसो थौदो बिदिसो होनबा आब' नङाबा माथो 500ल' हैथारदों औ मा 5 लाख हाजारसेबो होआ आङो बिसोरनो